हेलौ बयखौबो बरायफिनबाय दिनै जोङो क्लास 10 नि मेथ्सनि चैप्टार 5 सानलुलि जौगाथि एबा एरिथमेटिक प्रग्रेसन बे एरिथमेटिक प्रग्रेसन सानलुलि जौगाथिनि सोंथि 5.2 क्वेश्चन नम्बर 7 खौ सल्व खालामगोन बिनि सिगांनि भिडिअफोरखौ नाय नोंसोरो 6 5 4 बेसेबां दङ 1 निफ्राय लानानै नाय अब्लानो ओरैबायदि बुजिगोन नोंसोर बे भिडिअखौ आं गेरेन्टि होखायो बुजिखागोन नोंसोरो आरो बेखौ नाय नोंसोरो नायब्ला साबसिन जायो अके स' मा सोंदों नायलांदो मोनसे एपिनि 33थि बिदाब दिहुन जेराव 11थि बिदाबा 38 आरो 16थि बिदाबा 73 आচ্ছা कुइसन्सखौ नोंसोरो बुजियाखै जानो हागौ कुइसन्सखौबो बुजिगोन एन्सारखौबो बुजिगोन नाय इंलिश मिडियामफोरनिया माबायदि सोंदों फाइन्ड दि 31st term of an AP whose 11th term is 38 and 16th term is 73 आচ্ছা दानि आं नोंसोरनो बुजायनि नाय कुइसन्सआव बुंदों 11थि बिदाब माने 11th term बेसांनो 38 आरो 16थि बिदाब माने 73 जोङो मा लिरगोन बेखौ होनाय दं बा इंलिश मिडियामफोरनिया गिभेन होनना लिरदो होनाय दङ जोंनो 11थि बिदाब माने 11थि बिदाबखौ जों A11 जों फोरमायनाय जायो नोंसोर बयबो मिथिखागौ सिगांनि भिडिअखौ नाय नोंसोरो 11थि बिदाबा बेसांनो 38 माने 11 टार्मआ आरो 16थि बिदाबा माने A16 आ बेसेबांनो 73 नो बाथ्राखौ बुजिबाय A11 माने 11थि बिदाब आरो 16थि बिदाबखौ जों माजों फोरमायगोन नैबे A16 जों बुजायगोन गोसोआव लाखि दे होमबा जोंखौ माखौ सोंदों 31थि बिदाब माने 31st टार्मखौ सोंदों नै 31थि बिदाबखौ सोंदों एलाय मोनसे एपिनि 31थि बिदाब दिहुन होनना बुंदों बा 31थि बिदाबखौ जों माजों लिरनाय जायो 31 जों माने A31 जों बास बुजिबाय स' नों कुइसन्सखौ मोजां नोजोर हो जोंनो बावहाय फार्स्ट टार्मखौ होआखै सिद्दा सिद्दि 11th टार्म माने 11थि टार्मखौ होदों आरो सिद्दा सिद्दि 16थि टार्मखौ माने होदों माने 16th टार्मखौ होदों होमबा A31 खौ सोंदों आरो जायखिजाया टार्म सोङोब्ला बा दिहुननो होयोब्ला जोंनि फर्मुलाया मा जागोन गोसोआव लाखि AN = A प्लास N - 1D बाथ्राखौ बुजिबाय जोंनि फर्मुलाया जेब्लाबो बे जागोन जायखिजाया बिदाब दिहुननो होआ मानो 31थि बिदाब दिहुननो होआ मानो 35थि बिदाब दिहुननो होआ मानो बा 40 टार्म दिहुननो होआ मानो मा बिदाब दिहुननो होआ मानो जोंनि फर्मुलाया बे जागोन दानिया बे फर्मुलायाव नोंनो मा नांगौ नोजोर होलाय नोङो A नांगौ नै आरो नोंनो N नांगौ आरो D नांगौ आरो A आरो D खौ नांथारगोन A आ मा जिनिस A आ जाबाय गिबि बिदाब एबा फार्स्ट टार्म आरो D आ मा बुस्थु आगोसार फारागथि जायखौ जों कमन डिफारेन्स होननानै बुंबोबाय थादों स' A आरो D खौ जोंनो नांथारगोन दानाथ' बावहाय जोंनो A होनाय गैया डाइरेक्ट सिदा सिद्दि A11 होनाय दङ A माने मा गिबि बिदाबखौ होनाय गैया फार्स्ट टार्मखौ होनाय गैया सिदा सिद्दि 11 टार्म आरो 16थि टार्म होनाय दङ अब्ला नों बोरै A31 खौ दिहुननो हागोन बिनिखायनो आं मा खालामसिगोन A आरो D खौ दिहुनना लाग्रोगोन होमब्लासो आं A31 खौ दिहुननो हागोन स' दाना माब्रै दिहुननो हागोन फैनायनि स' नायग्रो जायखिजाया मोनसे एपिआव माने जायखिजाया मोनसे सानलुनि जौगाथियाव एपिआव जोंहा मा जायो एरिथमेटिक प्रग्रेसनाव बिनिफ्राय बेखौ बिदिनो थांबाय थागोन मोनलांबाय थायो माब्रै मोनलाङो मोनसे नाम्बारजों प्लास खालामनानै बै नाम्बारखौ जों मा होनना बुङो D होननानै बुङो D जहाय जे आं D लिरदोंमोन ना बे D आ माने आगोसार फारागथिया होमबा A1 निफ्राय A2 खौ मोननो मा प्लास खालामनांगोन आं D आरो A2 निफ्राय A3 खौ मोननो आं बे D खौनो प्लास खालामनांगोन A3 निफ्राय A4 खौ मोननो आं बे D खौनो प्लास खालामनांगोन A4 निफ्राय A5 खौ मोननो थाखाय आं बे D खौ प्लास खालामनांगोन A5 निफ्राय A6 खौ मोननो बे D खौनो सेम D खौनो आं प्लास खालामलांबाय थानांगोन एग्जाम्पल मोनसे होनि जेबो टेनसन लाना नाय आं मोनसे एग्जाम्पल होनि नाय नोंसोरो जेबो टेनसन लानाङा ओरैबादि गोरलै बुजिखागोन खिखागोन नोंसोरो नाय बियो मोनसे AP मानो AP नाय नोङो 3 + 3 बेसां 6 6 + 3 9 9 + 3 12 12 + 3 15 3 3 3 3 प्लास जालांबाय थादोंना थायाखै
जादोंना जायाखै बुं 3 + 3 6 6 + 3 9 9 + 3 12 12 + 3 15 बे एखे नाम्बारजों प्लास जालांलाबाय थानानै मोननाय जिनिसानोथ' जिहेतु एपि मोन ना जाय जिनिसखौ जों प्लास खालामनानै नेक्स्टखौ मोनबाय थायो बेखौनो जों डि होनना बुङो स' डिया माखौ बुङो बुजिबाय आच्छा बे A1 खौ मालाबा एबो लिरो बा A1 बो लिरो जेबो प्रब्लेम गैया गोसोआव लाखि होमब्ला आं दायो नै नायनोसै जे A1 निफ्राय A4 खौ मोननो थाखाय जेनेबा A1 निफ्राय A4 खौ मोननो थाखाय खेनबेसे डि प्लास खालामनांदों नायलाय नोङो खेनसे खननै खनथाम खनबेसे डि प्लास होन खनसे खननै खनथाम होमबा A1 जों थारमाने डि खनथाम प्लास खालामबानो माने 3D खनथाम डि माने 3D प्लास खालामबानो आं माखौ मोनो A4 खौ मोनो बाथ्राखौ बुजिदों बुजियाखै नाय 3 निफ्राय 12 खौ मोननो खनबेसे 3 प्लास खालामनांदों सानलाय नों खनसे खननै खनथाम 3 निफ्राय 12 खौ मोननो थाखाय खनबेसे डि प्लास जादों खनबेसे 3 प्लास जादों खनसे खननै खनथाम 3 प्लास जादों 3 आनो खनथाम प्लास जादों माने 3 मोनथाम होमबा बेसेबां जागोन नों 3 × 3 9 9 + 3 बेसेबां 12 नुदोंना बाथ्राखौ अब्ला नोंसोरो आं सानो बुजिबाय जे मोनसेनिफ्राय मोनसेखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ नङा होमबा हमना लाबाय आं A3 खौ लाबाय नै A3 निफ्राय A7 खौ मोनहैनो थाखाय आं मा खेनबेसे डि प्लास खालामनांगोन नों सानदो A3 निफ्राय A7 मोनहैनांगौ नोंहा खनबेसे डि प्लास खालामनांगोन खनसे खननै खनथाम खनब्रै डि प्लास खालामनानै आं माखौ मोनहैदों A7 खौ मोनहैदों थारमाने बाथ्राखौ बुजिबाय एपि आव जों बेबायदि लिरनो हायो जेरैहाय आं नैबे 6 निफ्राय 15 खौ मोननो थाखाय खनबेसे 3 प्लास खालामदों खनसे खननै खनथाम प्लास खालामदोंना खालामाखै 6 + 3 9 9 + 3 12 12 + 3 15 खनबेसे खनसे खननै खनथाम प्लास खालामनांदों बेबायदि आरो बाथ्राखौ बुजिबाय आं सानो बयबो बुजिबाय नोंसोर बेखौ स' नोंसोर मोजांल' नायलांबाय था बुजिखागोन खिखागोन होमब्ला जथेस्थ' बुजिबायब्ला दानिया जों कुइसन्सआव फैफिनसै स' नोंहा मा दङ नै A11 निफ्राय सिद्दा A16 दङ होमबा नों खनसे लिरलाय A11 नि उनाव मा फैयो A12 नि उनाव मा फैगोन A13 नि उनाव A14 A15 आरो A16 होमबा A11 निफ्राय डाइरेक्ट सिद्दा A16 खौ होदों होमबा बेथ' मोनसे एपि होनखादों A11 निफ्राय A12 खौ मोननो जोंहा खनसे डि प्लास फै जागोन खनसे डि बेनिफ्राय बेखौ मोननो थाखाय खनसे डि प्लास जाबावगोन बेनिफ्राय बेखौ मोननो थाखाय खनबेसे डि प्लास जागोन खनसेबाव आरो बेनिफ्राय बेखौ मोननो खनसे डि बेनिफ्राय बेखौ मोननो खनसे डि होमबा A11 निफ्राय A16 खौ मोननो खनबेसे डि प्लास जादों सानदों खनसे खननै खनथाम खनब्रै खनबा माने A11 जों खनबा डि प्लास खालामबा माखौ मोनहैगोन A16 खौ मोनहैगोन बाथ्राखौ बुजिदों A11 जों खनबेसे डि प्लास खालामनानै A16 खौ मोनगोन खनबा नाय खनसे खननै खनथाम खनब्रै खनबा बे सेम फर्मुलाखौ जों बेहाय बाहायनो हागोन बाथ्राखौ बुजिबाय अके स' आं बेवहाय मा लिरनो हागोन देयारफर A11 प्लास खनबेसे डि प्लास 5 डि प्लास खालामबा माखौ मोनहैगोन थारमाने A16 खौ मोनहैगोन बेवहाय नों बहाय लिर बेवहाय बा हियर A11 जों खनबेसे डि प्लास खालामनांगोन A16 खौ मोननो थाखाय खनबा डि प्लास खालामनांगोन बाथ्राखौ बुजिबाय होमबा A11 आ बेसेबां होनो 38 5 आ 5 डि खौ जों दिहुनगोन ओंखायनो जों बेखौ लिर A16 आ बेसेबां 73 अब्ला 5 डि खौल' लाखियोब्ला 73 माइनास मा जागोन 38 होमबा जोंहा डि आ बेसेबां जागोन जों दिहुनना लानि आच्छा बेनिफ्राय बेखौ जों माइनास खालामगोन 30 निफ्राय 8 फैयोब्ला जोंहा 3 जायो बिथिं 6 थाबाय होमबा 35 होमबा डि नि भेलुआ बेसेबां जागोन नै 35/5 = 7 स' जों डि नि भेलुखौ मोनबाय बेसे 7 दानिया जोंनो माखौ नांबावगौ नैबे डिखौ मोनबाय जोंनो नैबे एखौ नांबावगौ दानिया एखौ बोरै दिहुनगोन जेबो गोरा गैया नैबावल' नाय एखौ बोरै दिहुनगोन जेबो गोरा गैया आच्छा नोंहा मामोन फर्मुलाया AN = मामोन A + n - 1 D अके
होमबा n नि जायगायाव आं जुदि 11 लायोबा मा जागोन a11 खौनो लिरबाय आं होमबा n नि जायगायाव 11 लिरबा मा जागोन बे a आ n थागोन नैबे n आ मा जागोन 11 माइनास 1 d जागोन जुदि a n आ a प्लस n माइनास 1 d जायोब्ला होमबा a11 आ मा जागोन a प्लस 11 माइनास 1 d जागोन ना जाया जागोन ना होमबा a11 आ बेसेबां इनि बाव फज' 38 a खौ जों दिहुननो नागिरदों 11 माइनास 1 माने 10 आरो d आ बेसेबां मोनखो इनि d खौ बेसे मोनखो जों 7 स' बावहाय 7 फज' होमबा बे 38 जाबाय 10 into 7 70 बेखौ ओरै बारोबा माइनास 70 होमबा a ल' थालांबाय होमबा a इक्वल टु जोंहा बेसेबां जागोन माइनास 32 माइनास 32 होमबा a खौबो मोनबाय नै d खौबो मोनबाय a खौबो मोनबाय अके d खौबो मोनबाय a खौबो मोनबाय होमबालाय आरो मा खोथा दंबावो खोथायानो गैला नों a31 खौ आरामसे दिहुननो हासिगोन स' फर्मुला मथे मा जागोन a31 इक्वल टु a प्लास n माइनास 1 d जायोमोन n आ बेसेबां इनि 31 माइनास 1 d जिहेतु a n इक्वल टु a प्लास n माइनास 1 d थ' होमबा n नि जायगायाव आं 31 लायोब्ला a आनो थागोन प्लासआ प्लासआनो थागोन नैबे n आ मा जागोन 31 माइनास d जागोन स' a आ बेसेबां इनि माइनास 32 31 माइनास 1 माने 30 d आ बेसेबां इन्टु 7 स' माइनास 32 210 जों माइनास खालामसै माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन 178 स' जोंहा 37थि बिदाबा बेसेबां जागोन 34th टार्मआ 38 जागोन बाथ्राखौ बुजिबाय जों बेबायदि दिहुनगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला नोंसोरो दानिया नैबे कुइसन नाम्बार 8 खौ नुनो हागौ कुइसन नाम्बार 8 आव जुदि लास्ट कुइसन नाम्बार 8 खौ सल्भ खालामनाय भिडिअआ जुदि नैबे दा भिडिअ जोबनायनि लास्टआव जाखांदोंबा बेखौ नायथार नोंसोर अके थेंक इउ